Good morning everyone and welcome back to आंनि हिन्जावनि मोखांनि दादेरनाय सना दादेरनाय ब्लग जालायहरदो ओमफ्रायहाय रायजोफोर दिनै भिडिअआ नुखाबाय मांख' आजां गाजां आरोना माने एक्चुअली आंबो बिराद मेगन मोदै मेगनानो बुलाजोब्बाय आरो माने मोखांफ्रानो आरोना रायजोफोर मारियाव सानथाम जाबाय जों दाख्लै दै रानजेननाय ओमफ्राय फुरा ना सारनाय नाफाम देगोन आं नाफाम मेसेङाव जायालासे जाफैगोन नाफाम सियं नांलायनाय मोनजागोन आरोना रायजोफोर ओमफ्रायहाय दा हिन्जावा ओंख्रि संगासिनो दं आरोना दा नैबे जाहैबाय ना फिथिख्रि गेब्ले गेथे खर'जोब आरोना दा हिन्जावा नैबेखौ एवखांबाय दा बाथोन देनो नागिरदों खोमा बे मासाव नाजोंना मैया मोनावथ' जि गिदिर बारलि बायदिसिना बिदिनो फुख्रिना बिराद एवनानै जाबाय आरोना जोङो आजां गाजां जाबाय फाग्लिया आयदाय ओंखाम उखैनानै जेबो रायलाय हायाखै आं मैया एकदम आमलि फाग नांनाय बायदि जादों आरो रायजोफोर आयौ हाइजें खिनाया हाइजें सिगासिनो दङ ओमफ्रायहाय मा ओंख्रि संदों गावसो मिथिगौ मैयानि आलु गेसावसो बेदर गैया सबाय जहल दं ओमफ्राय नैबे खांख्रिखला आलु बेथ' आंनि ओंख्रि नंखाया जाहैबाय साराय होलावसो नुखाया जाहैबाय ओमफ्राय नैबे ना गोरान आरोना आरो गाबोनथ' बस्था लानानै बेरायगोन जों गामियाव ओरैबायदि आरोना माने अयथासार बारलि सिखा दं नालाय ओंखायनो आरोना दे दुगाया दासो एसे मोजां जाफिनदों माने दुगाया दाखालि थैबायमोन आरोना रायजोफोर माने बे गामियावसो जोंनि गामियावनो ओमफ्रायहाय माबा सोरबा बोरमा हरदों ना मा होनो ओमफ्राय जोंनाथ' दा बोरमा हराखै जोंनाथ' न'निफ्रायनो थाङाना सैमाया ओमफ्रायहाय माने बोरमा बेदरखौ दांग्लिनानै फुरादन दाउब' मुलिखौ लगायनानै लामा ओरै रानलाजोबदों सोरनिबा जोंनि गामियाव अनेक सैमा थैदों आरोना ओमफ्राय ओरैजाय माखासे थैदों ओरैजाय थैदों ओमफ्राय जोंना दा लेबु दौनानै एसे मोजां जाबाय आरोना रायजोफोर माने खाफाल दं माने बासायबाय नालाय ओंखायनो आरोना लेबु दौनानै दा मोजां जाबाय आरो थेवबो एसे दुरबल दंबावो आरोना थेवबो थिगानो जाबाय गासिबो मोजां जाजोब्बाय आरो अयनायलै बेफोरनि माबा खि गगोनलै बे देनां ब्रह्मपुत्रफ्राव हेलिकप्टार फैसा फरायसालियाव थैनो गवा बे सैमायाबो मोदायजों थाफाग्रासो नालाय ओइ सैमानि मोदाय नामा मामोनलाय जमराजा नङा सोरबा सासे दंबावो होननाय बायदि खोनादोंमोन आं जथेस टिरजों थायोना सैमायाबो भगबानसो आरोना रायजो दा बेनो आरोना बेफोरनि फाफ्रा देनां हेलिकप्टारजों फैसा फरायसालियाव थैनो गवा बे सैमाजों बेदर होग्राया मा बुस्थु बेलाय नैबे जाहैबाय गोखै मा फिथाइ होनदोंमोनलाय बे बिमा मिउलि फाग्लिया मैया आंखौहाय मोनायाव उन्दुनायाव खेबसेनो लिसु होनानै गब सोना होबायब्रा थैसे खादो गोखायानो लाजा गोखैथार माने बिरादनो दा बेखौनो फाइनालि मा होनोमोनलाय दुगानो दौवो आरोना दा एसे नंगौ दे दौदो आं हमगोन ना मा सिन्था खालामदों नोंलाय हेल' ओमफ्रायहाय दुगानो दा गोखै एसे दौनो नागिरदों लोंनो नागिरा दुगासिना आंनि दुगासिना हिसाम्बयानो सिंगादेया नोंबा जे नङाबा थैसिगौसोमोन नों बाबु आंथ' न'आव गैयामोन आंथ' ना सारैदोंमोन आंथ' बिदि घटना जादों मादों मिथिया खोमसि बेदर रानहैबाय दाना मोनजाफ्लांबाय दुगाया दे सिखादो दा अलसिया फाग्ला आयु हाथाया लों गोदाव हो र' आया जाम्बा र' दे थाब लुहर दे र' दुगा आयाव रा मुलिसो लों माने फुरा गोखैखा तारमाने मोजां जाबाय आरोना सैमायाहाय माने दाखालिफोर लरग' ओरैबायदि जाखादों फुरा दं नालाय दाउब' मुलि बिराद माबा आरो एसे गोथांखौ मोनजायाखिसैना बे अखा हानानै एसे सिदोबसो मोनजाबाय ओंखायनो आरोना जों गामियाव सैमाया माब्रै माबानो बिराद लस नङा होमबा बिमा हे खम गाबदों होनदों नामा नों दुगा माबानायाव गाबा जायो आंनो लायगा थैनायाव माबायदि गाबदों लामा बिरजयमोनसिम गाबलांदों आं जोंनि न'निफ्राय आजां गाजां नैबेबो
जोंना सासे सैमा खुबैखांग्राया सैमाजों एसे दुइसमन बेबो मानसिया आयौ मानसिया माथो जोंजोब्बाय हे साले जोंजोबखो बाब लेबेला मोनलायाखै नालाय आयौ सोदेनाया ओइ निमि निमि मा खबर बहा दं बेलाय वाव गोजौआवसो दङ आयौ सिंगोदेनाया फै खाना फै फैदो फै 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 फैदो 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 गाखोबावबाय फैबावा ले गोजौआवसो थाफैबाय ना गोरान बाथाय आजां गाजां खिफिया बोन्दायाव जा किउटमोन बैबो खालाव किउटमोन जास्टिनाबो किउटमोन आरोना रायजोबो जा ना गोरान बाथाय नोगोद जाखायो बेनो खालि ओंखामखौनो जानो नागिरा सालाफ्रा ओमफ्राय मोनजाबाय नालाय गोग्गोमनो ओइ लागायबाय जारिबाय ना गोरान बाथोना जोंना जगनि दै हा जगनि दैखौलाय मानो न' बिमा न' लागाय एख'थानसै आरो ना बाथोनखौ ए दै होदों गिसि गिसि जानायनि थारमाने नैबे गामलाखौ ओरैनो लाबोआखै आं सैमानो जाग्रा होनसो लाबोदों सैमायाथ' टटेल माब्रै दं नालाय आरो एखमबा माबा जाफैयो दा रकिजों बिकिजों गामियाव दंहैयो ओमफ्राय दा जोंनाव मिथिजों दुगाजोंल' दङ ओमफ्राय नैबेसोर फाइनालि माने दा ओंखाम जानो नागिरबाय आरो ना जाला उदैया दे बिमा थाब लागायदो ना गोरान खर' देनाय खिथावोलै फिथिख्रियाव बेबो हा फिथिख्रि गोरानब्रा आं बाङालिफ्रासो जायो बिराद ना फिथिख्रि बिहरदोंमोन आंनाव दाखालि लाबोलै फंबाय मोनोबा होननानै गोलोमजोब्बाय माथो आइयाबो खोथा देरबावबाय सनानि थोरसियाव ओंखाम जायोबा मा जायो आइ थैनो रोङै मेगन मोजां जायोनो देहा मोजां जायो बोलोगोरा जायो बेबो गोदो गोदायनि थोरसि नालाय आजां गाजांनो सामफ्रामबो सेलाय बेलाय सिखा फिसाखौनो थैबाय सबाया जावनोसैखा नै जाजोबनांगौआ गोखै गैया बिमा थैस गोखैयानो गैया आंना नैबे दंखायोलै थावाबाबो सात मस्लाया मोनसेया माला माला जोबखो सात मस्लाखौ जानांगौलै खिफि मोनामलायनो ओंखामफ्राव ओरै सारलानानै लाजोबग्रोखानांगौ होमबासो मजा मोनजायो सबाय जहलजों मोजां मोनामखाया ओमफ्राय खिफिल' मोनामखायो सामब्राम पियासजों जाग्रासो नैबे ना बाथोन एसे लानोसै बेखौनो आराम बोथिसे स्राय जानोसै न' खामफ्लंनाया गेब्लेयाखै माथो बेनो जाबाय ना बाथोन ना बाथोनानो फ्र' फ्र' जायो फाग्लि पुदिनाबो गैया पियास गोथांबो गैया सामब्राम गुफुरबो गैया मा ना बाथोन देनाय जाखो बेलाय अहा कालि उकुलिबनि ना बाथोन देग्रा साला जय शिवराय बिमा लोक्षि हा दै बार अख्रां लानानै साखि साबोर लानानै 33 कोटि देब देबि आफा लिरगिरि देबताफोरनि साखि साबोर लानानै सनानि नांगाल रुपानि फाला आइस लाबोनानै मिथिगासै खुदना राशि बिमा लोक्षि जय शिव थिगैनो दङ